हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे नोंथांमोननि थाखाय मोजां जाहैगोन जायफोरा इयुथ्स दोङो जायफोरा मेट्रिक पास जानानै थानाय एचएस पास जानानै थानाय बिथांमोननि थाखाय जाहैगोन आरो बे भिडिअआ आरो ग्रेजुएशन कैंडिडेटफोरनि थाखाय बा ग्रेजुएशन खालामनायफोरनि थाखाय बे जानाय नङा आरो बे जोंहा मा रिक्रुटमेंट ड्राइव फर टाटा इलेक्ट्रनिक्सनि थाखाय मोनसे रिक्रुटमेंट ओंखारदों आरो बेखौ स्पन्सर खालामदों बा प्लेसमेन्ट होदों एसडिएमआ बा आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशनआ बेखौ प्लेसमेन्ट होनाय बायदि जादों बेयो जाहैगोन जोङो मा अनलि फिमेल कैंडिडेट 1000 फिमेल कैंडिडेटखौ बेयो जोंहा टेक्निशियान हिसाबै नागिरनाय जादों बेयो जाहैदों नार्सापुरा नियर बेंगलराव जाहैगोन बे खामानिया टाटा इलेक्ट्रनिक्सआव आरो बे जायफोरा सेलेक्टेड जागोन बिथांमोना माने एप्रेन्टिस टाइपआव बे नोंथांमोना जबखौ मोनगोन बा मावनांगोन आरो बे जायफोरा कैंडिडेटआ सेलेक्शन जागोन बिथांमोना फुड ट्रान्सपोर्टेशन एकोमोडेशन बेफोरो गासिबो कम्पानिनिफ्राय थानाय जागोन बा होनाय जागोन आरो नोंथाङा स्टाइपेन्ड हिसाबै नोंथाङा बेसिक सेलारि हिसाबै मास मोनसेयाव बा 1 मान्थआव नोंथाङा 12,000 नोंथांमोना स्टाइपेन्ड मोनगोन आरो नोंथांमोना 10 पासनिफ्राय लानानै जिखुनु स्ट्रिमसिम नोंथाङा आर्ट्स साइन्स कमार्स बे नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेनि थाखाय नोंथांमोना ग्रेजुएशन जानो मोननाय नङा ग्रेजुएशन कैंडिडेटनि थाखाय बे नङा अनलि फिमेल कैंडिडेट मेलनि थाखाय नङा बियो अकल फिमेलनि थाखाय आरो नोंथांमोना जुदि बे जोंहा इन्टारभिउआ माला जागोन होननानै बुङोबा जोंहा नैबे 3 जानुवारि एक्चुअली दिनै 3 जानुवारि 2024 बे जागोन कामरुप रुरालाव 3 जानुवारि 2024 बे जाहैगोन जोंहा टुल रुम ट्रेनिं सेन्टार आमिनगाव आरो जोंहा 4 तारिख बे 4 जानुवारि 2024 जागोन मरिगावनो जानाय जायगा जाग्रेड कलेज जाग्रेड मरिगाव बे जागोन आरो 5 जानुवारि 2024 जागोन जोंहा उदालगुरि आईटीआई भेरगाव उदालगुरि बे जागोन 5 जानुवारि 2024 आव आरो जोंहा 6 जानुवारि 2024 बे जागोन बाक्सा पलिटेक्निक बेलगुरि फोथार जोंहा डीआईसीसी अफिस खाथियावनो जागोन नियर डीआईसीसी अफिस पलिटेक्निक खाथियाव आरो बेयावनो जों 6 जानुवारि 2024 लखिमपुर बेयावबो जागोन जोंहा घिलामारायाव 6 जानुवारियावनो आरो जोंहा दंबावो 7 जानुवारि 2024 बे जागोन बिश्वनाथ सारियालि बिश्वनाथ कलेज बिश्वनाथाव जागोन बेयो आरो जोंहा मोनसे दंबावो 8 जानुवारि 2024 बे जागोन ईस्ट कार्बि आंलं ईस्ट आरो वेस्ट कार्बि आंलं बे आईटीआई डिपु कार्बि आंलं बे 8 जानुवारि 2024 बे जागोन आरो नोंथांमोना बे जबखौ मावनो थाखाय नोंथांमोना फार्स्टआव गिबियाव मोनसे रेजिस्ट्रेशन खालामनो गोनां जायो बे रेजिस्ट्रेशनखौ इनरल खालामनो गोनां जायो रेजिस्ट्रेशन बे नोंथांमोना इनरल खालामनो थाखाय आं नोंथांमोननि डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक होनानै दोनदों बेयाव थांनानै नोंथांमोना इनरलखौ खालामना लानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना इन्टारभिउनि थाखाय नोंथांमोना प्रिपेयार जानो हागोन आरो गाव होनाय लकेसन नोंथांमोना बे इन्टारभिउखौ हैनो हागोन आरो नोंथांमोना बे जेब्ला इन्टारभिउ हैगोन अब्ला नोंथांमोना फर्मेल ड्रेसजों थांनो गोनां जागोन आरो नोंनि टटेलि डकुमेन्ट्स आरो नोंथांमोना मा सिभि माने बाय'डाटा नोंथांमोना नांगोन पासपोर्ट फट' आरो फर्मेल ड्रेस गाननानै नोंथांमोना इन्टारभिउखौ होनो नांगोन आरो बेनि आगोलाव नोंथांमोना इनरलमेन्ट खालामग्रोनांगोन इनरलमेन्ट खालामनो थाखाय आं डिसक्रिप्शनाव लिंक होनानै दोनदो बे लिंकआव थांनानै नोंथांमोना इनरलमेन्टखौ खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना जेसेबां हायो थाब प्रेक्टिस खालाम इनरलमेन्टखौ खालामनानै ला नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफोराबो मोनथियो गुबुनफोराबो बेखौ नुनानै जाहाथे प्रिपेयार खालामनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना शेयार खालाम आरो जेसेबां हायो लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बिदिनो गोदान भिडिअ आपडेट आं नोंथांमोननि गेजेराव होबाय थानो हायो आरो नोंथांमोनाबो बेफोरनिफ्राय माबा मोनसेबाबो मोनथिनो हायो बा गुबुनफोराबो मोनथियो नोंथांनि दारै बेनि थाखाय नोंथांखौ चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो बिदिनो नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैबाय थानो हानाय बायदि आं बेखिनिखौनो फोरमायनो होननानै नोंथांमोननो बेखौनो लानानै फैदोंमोन